Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आंनि दिनैनि भिडिअ मा टपिकनि सायाव स' नाम्बारफोरा जल्दि कमेन्ट्सआव हरनानै लादो रिसार्च नांगौबा ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै सरि आङो थगायनाय जादों नोंथांमोनखौ बेबायदि नङा माने दा साननैसो सानब्रै सानबासो जाबाय आरोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअसआवहाय जे माने आं जुदि गोदान भिडिअ आपल'डबो होयो बेयावहायबो कमेन्ट्सआ बांसिनानो आब' आंनो 399 नि रिसार्च हर आब' आंनो 149 नि रिसार्च हर आब' अनोब्ला आंनो मबाइल गंसे बायना हर आब' माबा माबि माने इदिल' आरोना रिक्वेस्टफोरा बेबायदि आंनाव सिगाङाव बारा एसेबां फैयामोन आंनियाव बिदिनो साफा सानै साथाम इदिसो फैयोमोन आरो ओमफ्राय फैयामोन बेफोरबायदि इमान बुरजा एबार फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि सिटुएशनाव माने बेफोरबायदि फेस खालामनो गोनां जादों आरोना माने बै मिम्सफोरबो दिहुनदों आंनो मानसिफ्रा हरदों आब' नों माथो उमुगनो माथो रिसार्च सोना हरदों बिदिब्ला आंनो नोङो एसे रिसार्च सोना हरनो मानो हाया आं नोंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायो इभेन मानसिफोरा माने इदि सानदों जेनेबा आंनि भिउवार्सफोरनोल' आङो रिसार्च सोना होयो जेनेबा जाय आंखौ कमेन्ट्सआव बा मेसेजाव बुंहरो जेनेबा आब' आं नोंनि भिडिअखौ नायो प्लिज आंनिया रिसार्च जोब्बाय आं सोनो हायाखै बिदि होनबा सोना हरगोन होनना सानो खोमा बाट बेबायदि नङा माने मेन खोथाया मा जादोंमोन बे गथ'आ आंनि फेसबुक फट'आव कमेन्ट खालामदोंमोन आरोना मा नाम मोनलाय रकि सोरगियारि नामा हिरक सोरगियारि र' नायनो आङो बावबाय माबा मा नाम हिरक सोरगियारि दै ए गथ'नि नामा हिरक सोरगियारि ओमफ्राय बियो आंनि फट'आव माने इदि होननानै कमेन्ट्स होदो आरोना आब' आंहा रिसार्चआ जोब्बाय बिदि नों सोना हरलाय प्लिज होनना बुंबाय ओमफ्राय आरो बिदिबो होनबावदों दै आं नोंनि भिडिअ नायबाय थायो नै दासिमबो आं नायदों मालायनि हटस्पट लानानै माने आं एसे फानिबो मोनबाय ओमफ्राय एसे दुखुबो मोनबाय जेनेबा आंबो गोसोआव दङ आरोना आंनि जानाय जाथायफोरखौ जेनेबा सिगां आं जेब्ला क्लास 9, 10 बेबायदियाव फरायोमोन बेबायदियावहाय बे टाइमाव आंहा मबाइला फिसासो दंमोन आरोना किपेडनि बे टाइमाव आंहा रिसार्च सोनो थाखाय आङो 99 नि रिसार्च सोयोमोन बे टाइमावहा ओमफ्राय आंहा 99 फैसायानो गैया जायोमोन बै टाइमावहा आरो ओमफ्राय आङो मालाबा मामाया माबा मोनसे बायनो हरबाथाय बे फैसाखौ माने लाखुमाना दोननानै माने मालाबा आग्लायना फायो बेखौ लाना दोनो ओमफ्राय मालाबा बिदिनो 10 थाखा 20 थाखा बिदि बियो आरोना बाराथ' होखायानोसै ओमफ्राय बेखौनो माने बुथुमनानै आङो जेने तेने 99 खालामनानै आं रिसार्च होयोमोन दै ओमफ्राय आं जाय मानसिनियाव रिसार्च होयोमोन बे मानसियाबो थैबाय आरोना दाख्लैबावै अन्थाव बिनियाव सोहैबाय थायोमोन आं ओमफ्राय बे आदैया जुदि 99 नालाय ओमफ्राय मालाबा आंहाथ' फैसा गैया ओमफ्राय 90 रुपिसल' थाबाबो माने इयो सोना होयोमोन आरो अननानै दे नों उनाव होबाबो जागोन इदि होननानै ओमफ्राय आं बिराद दुखु मोनबाय आरो ओमफ्राय दुखु मोननानै आङो सोना हरबाय माने बेसेबांनि सोना हरदोंमोन 399 निखौ सोना हरबाय आङो ओमफ्राय सोना हरनानै ओमफ्राय दा माबा क्लिक खालामनानै सोना हरबाय आरो ओमफ्राय आं सानाखैमोन जे बे इमान भाइरेल जागोन बिदि होननानै सानाखैमोन आरो ओमफ्राय उनाव मानसिफ्रा बा स्क्रिनशट लानानै मिम्स बानायजोब्बाय बिदि रिसार्च बिनांगौ मानांगौ होननानै ओमफ्राय दा मा जाखो मिथिला जोंनि मा होनो दा ससियेल मिडियायावहा मायो मा भाइरेल जागोन मायो मा ट्रेन्डिंआव फैगोन रावबो मिथिया माने मिनिंलेस बुस्थुआबो माने ट्रेन्डिं जाना होयो माखासे आरो ओमफ्राय आंनियाव मेसेजानो मेसेज इउटुब भिडिअसफोरावबो कमेन्ट्स आब' आंनो रिसार्च सोना हर उमुगनो रिसार्च सोना हरदो ओमफ्राय माखासेया रिसार्च मोननो लुगैनानै इदि होनलायलायो आरोना जेनेबा आब' आं नोंनि बिराद गिदिर फेन नंगौ नङा मिथिला बाट नंगौबालाय थेंक इउ सो माच बाट रिसार्च मोननो थाखाय इदि थगाय हरनाङा आरोना जेनेबा आरो आंबोथ' इमान अम्बानिनि हिनजाव नङा बा माबा मोनसे नङा बा आंबो स्ट्रागोलसो खालामबाय थादों आंबो सासे साक्सेसफुल मानसि नङा स' आं गासैनोबो बोरै रिसार्च सोना हरनो ना जेनेबा ओमफ्राय बिदिनो सोरबा ओरैबायदि दुखुआव बुंहरो ओमफ्राय आं बिराद दुखु मोननानै माने साब्रै साबा 6 जनसोनो आं सोना हरबाय आरोना सोरनोबा 555 नि सोरनोबा 399 नि बिदि ओमफ्राय दाथ' बारासो बारा फैबाय थाबायना जेनेबा मेसेज कमेन्ट्सफोरा
ओमफ्राय दा आं सोरखौ इगनर खालामनो सोरनो सोनो इदि जाबाय आरोना आङो ओमफ्राय उनावहाय आङो जानाय नंला होननानै बे भिडिअखौ बानायनांसिगोन होननानै बानायबाय आरो स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आगैमोनाबो आं बे आगै हिरक सोरगियारिनो आङो आंनि भिडिअ नायो होननायखाय आं रिसार्चखौ हराखैमोन आङो जास्ट माने फेसबुकखौ खेवनानै नायनायाव आं बिनि कमेन्ट्सखौ डाइरेक्ट नुदोंमोन ओमफ्राय नुनाय टाइमाव माने आं आंनि बै टाइमनि खोथाखौ गोसोखांनानै माने एसे माने इमोसनेल जानानै माने सोना हरनाय जादों आरो ओमफ्राय बिनि उनावबो आं सानाखैमोन जे बे खोथायाव मिम्स बानायगोन होननानै सानाखैमोन ओमफ्राय बिदिनो सानै साथामसो आरो हरबावो आब' जोंहा न'आवहा बिदि प्रब्लेम जादों बिदि आंनो रिसार्चखौ नांथारगौ बिदि होननानै ओमफ्राय आंबो सानबाय आरो दाथ' जेनेबा क्लासबो जायाखै माबो जायाखै गिजानिबा नेटफोरावबो एसे टाइम पास खालामो आरो लोगोसे मा होनो गुगोलफोरावबो जेनेबा एन्सार स्क्रिप्टफोरखौ नायजायोना जेनेबा बेखाय आं सानबाय आरो दे हरनोसै बिदि होननानै हरबाय उनाव आरो माथा गरम जानांबाय बेबो बिहरो बाट आं बुङो देनांहाय माहाजोन जाबाथाय नोंसोरनो हरगोन आरोना बाट दा आं गासैनोबो बिदि हरनो हाया प्लिज माफ खालाम आंखौ ओमफ्राय आरो सोरबाथ' बिदि होनहरो बा मालाय बेनोबा हरदो आंनोबा हराखै होनना बुङो आं एसां जोंनो हरनो हागोन आरो देलाय बुंलाय आंनियाव एसां फैसा गैयाना गरम मोनलायलायबाय आं नोंसोरदो रायलायनानै स' बेनोसैमोन दिनैनि भिडिअआ एसे बुजिलायदो होनदो ओमफ्राय आरो आङो मोनसे खोथा दुखु मोनदो आरोना माखौ माने जानला मानला खोथा जानला मानला पस्टफोरानो माने ट्रेन्डिं जायो मिनिनोसो ओंखारो आङो ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंनो आङो सासे माने आंनिनो लोगो इउटुबार आं नामखौ बुंथ'ला बिथांनि भिडिअखौ आंबो नायो आरो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनाबो नायो जानो हागौ नायखायो बिथाङाबो सासे ब्लगार प्लास एक्ट्रेसबो ओमफ्राय मा होनो बिथांनि भिडिअखौ नायनायाव आङो सासे मानसिनि कमेन्ट्स नुदोंमोन जेनेबा इदि होननानै आरो आं जेलस जायाखै जेनेबा बिथांखौ बाख्नायदों आंखौ गाज्रि मोनदों आं जेबो दुखु मोनाखै बाट आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो बा मोनसे खोथाखौ आं क्लियार खालामनो सानो माखौ होनोब्ला बिथाङा बुंदों मा नोङो बिराद मोजां बेखौ होनदों आरो बे इउटुबारखौ होनदों नोंथाङा बिराद मोजां एटलिस्ट नोंथाङा गेमस्रि बायदि नङा जाय मेकआप बायो इउटुबनि फैसाजों जाय माबायो स्कुटि बायो जाय ट्रेडमिल बायो ओमफ्राय जाय गस्ला बायो ब्रेन्डेड माबा माबि बिदि होसोदों आरोना ओमफ्राय आं बिथांखौ बुंनो सानदों आं जेलेस जायाखै बिथांखौ बाख्नायदों बा आंखौ गाज्रि मोनदों बेखाय आं दुखुबो मोनाखै बाट आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो आंहा मेकआपआव आंथ' असाइसखा आं बुंना लाखायो आं असाइसखा मेकआप फोनबाबो फोनाबाबो बाट बे मेकआपखौ आंखौ साइज नुथों होननानै फोना आंहा इन्ट्रेस्टेड मेकआपआव बेखायसो आं फोनो मेकआप फोननानै आं कनफिडेन्ट फिल खालामो बेखायसो फोनो आङो बिदि आरोना आं कम्फर्टेबल फिल खालामो बेखायसो आं फोनो बिदि नङा जे आं सोरनोबा देखायनो बा सोरखौबा आङो साइज नुहोनो बिदि थाखाय नङा आरोना सोरथो फन हरोलै ओमफ्राय मा होनो बे मानसिया होनदोंमोन जे आं सफ खालामो बिदि होननानै हेलौ नोंथांखौ बुंदों आङो माने मा मिथिबायना जेनेबा जोङो लवार मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बिलं खालामो जोंहा माने गिदिर सिमां नुनायनि जोंहा माबा गैया नामा राइट्स गैया नामा जेनेबा जोङो फिसा न'खरनि होननानै जोङो ब्रेन्डेड गस्ला गाननो मोना बा गिदिर सिमां नुनो मोना बेबायदि बहाबा लिरनाय दङ नामा आंखौ बुंलाय जेनेबा फिसा न'खरनि लवार मिडल क्लास न'खरनि मानसिया गावनि फैसा बुथुमनायजों गावनि फैसा खामायनायजों स्कुटि बायनो जेनेबा हाया नामा आंथ' बुङाखैमोन ना स्कुटिखौ आं इउटुबनि फैसाजों बायदों आं बुंदों मा आंनि सेभिंजों बायदों होननानै ओमफ्राय बेयावहा सोरबा माबि मानो गुबुनखौ खर' साबाय थानो मानो दरखार देलाय गावबागाव लाइफ गावबागाव जा लों इन्जय खालाम गावबागाव साक्सेस जालां मालायखौ एसेबां खर' साबाय थानो दरखार गैयाथ' मालायखौ एसेबां सिन्था खालामबाय थानो गावबागाव न'खरनि मानसि दङ बिसोर सिन्था खालामगोन ना ओमफ्राय
बिथांखौ आं बेखिनिखौनो बुंनो होननानै सानबाय जेनेबा आं मालायनि साननायखौ आं मिथिया दे आंनि साननाया बेनोसै आरो आंहा बिराद गिदिर गिदिर सिमां दंबावो बेखिनिखौ आं बुंनो साना दा नों सोरबा बुंलायगोन आरो अभार खुगाया अभार स्मार्ट अभार एटिटिउड होनना बुंलायगोन भाइ नमस्कार नोंसोरनि सिगाङाव जेबो शेयार खालामना लाब गैया नोंसोर बुजिया बेफोर खोथाफोरखौ जिखुनु आं बेखौनो होनो आंहा बहुत गिदिर गिदिर सिमां दङ आं बेखौ फुरा खालामनो नाजागोन आरो लोगोसे जा फिसा फिसा एसे हाथावना जाबाय आं दा फिलआप खालामना लानो गावनि नांगौखौ बेखिनिखौ आं दा गावहानो फिलआप खालामना लायो जेरैहाय नोंथाङा मेनसन खालामदोंमोन जे आं ट्रेडमिल बायदों आइफन बायदों बे आंनि गोसो आंहा इन्ट्रेस्टेड स' आं बायना लाबाय आं हाबाय नालाय आं बायना लाबाय आंहाथ' गोसोआ दा मा बायनो मार्सिडिसबो बायनो गोसो बाट आंहा दा फैसा गैया बेखायनो बायाखै आं बाट निस्सय इसोरनि अननायाव देनांहालागै बायनो हानाय केपासिटि जाथों बा जागोनखौ आसा खालामो बेनोसै आरोना बाट बिदि होननानै जे आङो आंनि फिसा फिसा नांगौ बुस्थुखौ दा एसे आर्निं खालामनो हानायावनो आं बायना लानायाथ' आंनिसो गोसोना जेनेबा नोंथाङा बुंनांगौ जेबो खोथा गैयाना बेयावथ' जेनेबा ना मा बुङो लोगोफोर मा जागोन माने मानसिफोरजों माने जेनेबा आंहा आइफन बायनो गोसो ओमफ्राय आं बायबाय ओमफ्राय आं मिरराव फट' उथिबाय बेयावबो बिस्रा दाय आंनि गोसो जेनेबा आं दुखिया न'खरनि होननानै जेनेबा आं माहाजोननि न'खरनि नङा होननानै आं मा आइफन लानो मोनला नामा आं ओरैबायदि टाइपनि मानसि नोंसोर माबायदि टाइपनि आं मिथिया आं ओरैबायदि टाइपनि मानसिमोन दै आं उदालगुरि कलेजाव जितिया फरायोमोन बे टाइमावहा आङो भारा थायोमोन ओमफ्राय बेयावहा आंनो पुरा माने हिसाब बाय हिसाब फैसा होयोमोन दै न'निया जेनेबा उमुखखिनि खरसानि उमुखखिनिया गस्ला बायनायनि ओमफ्राय आं मा खालामोमोन मिथिबायना आं सानसेयाव खेबसेल' ओंखाम जायोमोन माने सानफ्रोमबो नङा देसुन मालाबा जितियानिखि गस्ला बायनो माने गोसो सोरखौबा जुदि गोदान डिजाइन गाननाय नुबाय लोगोफोरखौ होमबाना आंहा माइन्डआव जाखाबाय हे आंबो बायगोन बिदि आरोना गस्लाफोरखौ ओमफ्राय आं मा खालामो बै आखाइ खरस होनायखौनो आङो बारा जानांगौखौबो आं एसेल' जानानै जेनेबा बाकिखिनिखौ सेभिं खालामना दोनो बै गस्ला बायनो थाखाय थिग बेबायदि टाइपनि मानसि आं माखौबा बुस्थुखौ नांगौबा आं जानायखौ एसे खमायनानै जागोन बाट सेभिं खालामनानै आं बै बुस्थुखौ लानो नाजागोन बिदि आरोना स' नोंथाङाबा माबायदि आं मिथिया बा सोरबा इउटुबाराबा जेनेबा इउटुबनिफ्राय फैसा मोननायखौ बबेयाव इनभेस्ट खालामनो बेनि गोसो बाट आंहा जिमानखिनि आंनि हास्थायनाय लुबैनाय दङ आं बेखिनिखौथ' आं हानायखिनिखौ आं फिलआप खालामनो नाजागोन ना गावनिखौ नङा होमबा बेयावथ' नोंथाङा गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैयाना बेखौ श' अफ खालामनाय होना बेखौ एटिटिउड अभार स्मार्ट इदि होना मानसिया मिथिबाय मानसिया गावखौ गावनि हास्थायनाय बा गावनि उदैनि थाखायसो मानसिया साक्सेस जालाङो मानसिया हार्डवर्क खालामो मिथिबाय बिदिब्ला नोंथाङा गुबुननो होनो थाखाय बा गुबुनखौ नायनो थाखायसो हार्डवर्क खालामो नामा नायनांगौ गुबुनखौबो सम मोनसे जेब्ला नोंथाङा साक्सेसफुल जायो जेब्ला सोरबा मानसिया फुलि साक्सेसफुल जायो जेनेबा गावनि नांगौखिनिखौ बायजोबनो हानानैबो आग्लायनाय फैसा थायो बिदिब्ला गुबुनखौ हेल्प खालामनांगौ बाट जोंफोरबायदिया एसेबां बिदि जायाखैथ' साक्सेसफुल नङाथ' जे सोरनोबा दान होनो अब्लाबो जोङो डनेसन खालामो आङो डनेसन खालामो माने डनेट खालामो बाट अब्लाबोथ' सब टाइमावनो ससियेल मिडियायावहा होनानै जे आङो फेमास जानांगौ बेथ' नङाना नों गोसो सिङावबो दुखु मोननानै मालाबा सोरनोबा डनेट खालामनो हायो डनेसन हरनो हायो बिदि आरोना बेखायनो बेफोरबायदि जेनेबा ट्रेडमिल बायनायावबो आइफन लानायावबो जुदि श' अफ खालामनाय एटिटिउड खालामनाय बुङो माबायदि माइन्डनि मानसि जागोन आरो बिथाङा कमेन्ट्सखौबो इंलिसावसो लिरदों डेट मिन्स बे सासे वेल एजुकेटेड मानसि सासे जुदि वेल एजुकेटेड मानसियानो जुदि बिदिबा आरोथ' माने आरो मा होनबावनो होमबा आरो सोरखौबा बाखनाय बाट सोरखौबा सासेखौ लानानै कम्पेयार दा खालाम माने दुखु मोनो आरोना जेब्ला नुयो एसेबाबो दुखु मोनो बेयावहा बिदि बाट नोंथांनि गोसो नोंथाङा आंखौ लाइक खालामो ना खालामा बे नोंथांनि गोसो बाट बेफोरबायदि बुंनाङा आरोना दुखु मोनो माने जोंहा सिमाङा बहुत दोङो भाइ जि फैसा एसे आरजियो बेजों गावनि नांगौखौ सुफुंखागोन बयबाबो मिथिबाय बेयावहा सोरबा श' अफ खालामदो सोरबा एटिटिउड सोरबा इग' देखायदों होननानै बुंनानै लाब गैया
आरो दा साननैसो नुगासिनो आङो सोर खालामो मिथिया जानला मानला कमेन्ट्स हरगोन आंनि इउटुबनि भिडिअसफोराव जानला मानला स्क्रिनशट खालामगोन सोरबा कमेन्ट्स हरनायखौ मिम्स बानायगोन आरे मा मोनो बिदि खालामनानै नोंनि टाइमखौ नोंसो वेस्ट खालामना लादो माबा मोनसे जिउआवहाय हान्थिलांनो थाखाय माबा मोनसे साक्सेस जानो थाखाय खामानिखौ मावलां मिथिबाय इमान टाइम गैयाथ' मानसिया 60 बोसोरल' जोरो इभेन 60नि सिगाङावबो थैनोबो हागौ बेखायनो जि टाइम दोङो जि खामानि मावो एसे बिमा बिफाखौ मोजाङै जाहोनो थाखाय सान एसे गावनि लाइफस्टाइलखौ मोजां खालामनो थाखाय सान जानला मानला ट्रल मिम्स कन्ट्रोभार्सि खालामनानै जेबो मोना नोंसोर आलु गुति मोनगोन देट मिन्स जिर' मिथिबाय देनांहाय नोंनि लोगोफोरा साक्सेस जानानै लाक्जारियास लाइफ थाबाथाय नोङो गल'ल' नायनानै थाबाय थाबानो जाबाय मिथिबाय आलु गुति मोनगोन नोङो बेलेगखौल' क्रिटिसाइज खालामनानै बेलेगखौल' सोरजों मा बेरायदों सोरजों बहा थांदों सोरजों रिलेशनशिपआव दङ बेफोरखौ सानबाय थाना लाब गैया मालायखौ मिथिबाय गावबा गाव खामानि मावहाय मिथिबाय आरो मालायनि A to Z मिथियालासिनो विदाउट प्रपार इनफरमेशन मालायनि पार्सनेल लाइफआवहाय हाबनाङा बुजिबाय बेफोरबायदि आं बुङाखै जे गासिबो माहाजोन जानांगौ गासिबो लाक्जारियास जानांगौ आं बेखौ बुङाखै गावबा गाव हास्थायनाय गावबा गाव लुगैनाय थायो मिथिबाय आरो आं बेखौ बुङाखै जे दुखिया मानसिया मानसि नङा रावबो दुखिया जाना थानाङा आं बेखौबो होनाखै बाट एटलिस्ट गार आरोना मालायनि खोथा साननायखौ मालायखौ कम्पेयार खालामनायखौ मालायखौ ट्रल खालामनायखौ मालायखौ मिम्स बानायनायखौ प्लिज अके बाय सो थैंक यू सो मच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ यू बाय बाय नोंथांमोना सोरबा आंखौ नायनो बाबाबो आंहा जेबो लसबो गैया लाबबो गैया बखिबाबो आंहा जेबो मोना बा जेबो लसबो गैया बाट एटलिस्ट मानसि हिसाबै एसे चेन्ज जा माने बेनोसै